ओइ आफाल मिथुन बर' नोंनाथ' हाबाया जोबनानै थांखांबायलै आफा मिथुन बर'। नों दायो आंनि फिसाजोखौ फान्थावथिखौ माब्रै जाहोयो दा नोंनिसो आखायाव दंसैलै जावैसो, दा जोंनि आखायाव गैला। दा नोङो बोरै फिसिनो हायो दा नोंनि सायावसो। दा जोंथ' बिलाइ हरबाय, दा नोंनि सायाव गोजासो जासिगोन जावैसो मिथुन। जागोनलै आफा एल'ग्रा गासिबो जागोन एल'ग्रा आफा। आं थानायावलाय माखौ सिन्था खालामदों? आं नोंनि नोंसाजोखौ लांनानै रसा फोनाङाना आफा एल'ग्रा। आङो हाजिरा मावनाबाबो जाहोगोन नोंनि नोंसाजोखौ, आलो सुखु गोजोनै दोनहैगोन आं नोंनि फिसाजोखौ। दा आङो बेखौ लाबाय नालाय, दा आङो खामानिखौलाय मावलांखानांसिगोन खस्थ'बाबो, ना मा होनो आफा एल'ग्रा? जावैसो मिथुन बर' थगायनो मोननाय नङाहाय आंनि फिसाजोखौ लांनानै खस्थ' मावहैहोनानै जाहैहोनो नाङा मिथुन बर', नङाबा आंजों मोनगोनबो साला। सिगांनिखौ बावबाय, सिगांनिखौ साला फुस्लाय फुस्लाय साला बिदिनो खालामजोबदों नोङो साला। औहाय आयै, बेखौ बिदिनो थाव फुननानै हरखा सालाखौ। सिगाङावहाय मानसिफोरखौ जों सानैखौ भाइरेल खालामजोबनानै दाना रावखौबो मोनिखाय आंखौनो लानांबायना ने आयै? बेनिखायनो बेखौ बुंहरखा रायहरखा आयै, नङाबा आरो बेबायदिनो आंखौ लांनानै बिदि खालामहैबावगोन बे मिथुन बर'आ, बुंनानै हरखा आयै। हाबा बेबि, सिगांनिखौ बावगारजोबदोब्रा बेबि सना, सिगांनिखौ बावगारदो। सिगांनि बाथ्राफोरखौ लानानैलाय मानोथो दावराव खालामबाय थानोब्रा बेबि? दा जों सानैनि संसार जानायखौसो सिमां नुदो नोङो बेबि सना। बेबायदि बुंबाय थाबालाय जोबनाय नङा माथो खोथाया, नांलाय खमलायसो जाबाय थागोन माथो बेबि सना। बावलांदो सिगांनि बाथ्राफोरखौ। जाबायलै आफा मिथुन बर' जाबाय। आंबा गोदो नै नोंनि बिमाखौ नैबेखौ माबायदि खावना लाबोनानै गामसा गुलायलायनाय होसोजादों रायजोफोरजों, आरो बेफोरबायदि सिगांनि बाथ्राफोरखौ हानहरबाय थाबाथ' मा जागोन? लेंथि थाबोलायनाय दुथि थाबोलायनाय जाना हरदों आङो सिगां नै बिमाखौ खावना। ओइ आफा एल'ग्रा, थांनायनि खनसे खनसे स्राय खुलुमनानै थांनोसै। आं खुलुमनायखौ रोंफेरामोनब्रा, बोरै खुलुमोथाय? आं एबारसो फार्स्ट नालाय आफा एल'ग्रा।